खुलुमबाय आं चन्दन मोसाहारि मानास सेरफां इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बे समाव बयखौबो बरायबाय। आं नोंथांमोननो बे ब्लग भिडिअनि गेजेरजों बोरसि दैमा बारनाय मुंदांखा जायगा जेराव बे बोरसि दैमा बारनाय बेवहाय आइ लाभ इउ बाजार होननाय जोबोद मुंदांखा बाजार दं, बेजों बेरायनो थांनो होननानै सानदों आं। दा बे समाव आङो नोंथांमोननो गिबियाव बे बोरसि दैमा बारनाय बे थांनाय लामानि नुथायखौ दिन्थिग्रोनो सानदों। खारन बे आं जेराव गसंनानै दं बे जाबाय बोरसि दैमा बारनायजों थांनायनि सिगां बे दालांजों बाराबानो माने राहायानो गैया, बे दालां साजों थांनो गोनां जाखायो। दा बेहाय बे दालाङानो बोरसि दैमा बारनायनि दा बे बारनाय जायगानिनो गोबां सुबुं दा रायजो राजाफोरनि जिउनिनो मोनसे मा होनना बुंखो रैखानिगिरि होनना बुंनांगोन बे दालांखौ। मानो होनबा बे दालाङा गोबां सुबुंफोरखौ रैखा होनानै दङ। स' बहानिफ्राय नंगौ ओरै थांगोन आं थांगासिनो दं आइ लाभ इउ बाजाराव। औ दा बे दालाङा सिगां समाव जोबोद थाबना हामनामोन, दा एसे बोराय महर लाबोबाय। दा बे दालां गैयाबाथ' दलं गैयाबानो गोबां सुबुङा जोबोद जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो। मानो होनबा सिगां समाव बे दालांखौ खुरखानानै लांदोंमोन बोरसि दैमाया। खुरखाना लांनाय लोगो लोगो बेवहाय नावजों हान्थिनो गोनां जायोमोन। बे नावआव गोबां नेथ'नानै थांलाय फैलाय जानो गोनां जायोमोन। गोबां सुबुङा स्कुल कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय जोबोद उसुबिदा। बेवहाय बे लामाजों बारलांनानैनो बर'नि मुंदांखा गामिफोर जेरै आइ लाभ इउ बाजारानो थाखाबाय, बेवहाय खायजामाटि, सुब्रेंबारि, काहितमा, बेवहाय जेरैहाय माने भुटियापारा, गोबां बर'नि अन्थाइबारि माबा माबि होननाय गोबां गामिफोर दं। बेजों हाबलांनांगौ, जोबोद मुंदांखा जायगा बियो जायगाया आइ लाभ इउ बाजार होननाय जायगाया बोरसि दैमा बारनाय। बेवहायनो गोबां मेथाइफोरबो बेखौ लानानै गोबां मेथाइफोरबो रोजाबदों। बे दैमाया बोरसि दैमा, दा बोरसि बा बेकि होनना बुङो। बेवहाय मेसें बोथोराव दैया एसे खमायोब्ला बयनिबो थाखाय गोसोफोरा मोजां मोनो। दैज्लां बोथोर सफैनाय लोगो लोगो बे हाबलांनाय लामाजों जाय गामिफ्रा दं बे गामिफोरनि सुबुंफोरा जोबोद गिनाय फैयो, बिसोरनि जिउआव गोबां गिनाय फैयो। दा बे दालाङानो बिसोरखौ गोबां सेफटि खालामनानै दङ। दा बेहाय मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन, बेवहाय बे बोरसि दैमा एबा बेकिखौ बारलांना जाय गामिफोर मोनगोन बेयो मोनसे दिपआव, मोनसे गोजौआव दैमानि गेजेराव मोनसे दिपआव दं बायदि होननानै आं सानो। मानो होनबा बेवहाय बोरसि दैमाखौ बारलांनाय लोगो लोगो बेवहाय गोबां गामिफोर मोनगोन। बारलांनाय लोगो लोगो बेवहाय आइ लाभ इउ बाजारनि एसे बारलांनाय लोगो लोगोनो आरोबाव मा होनदों हाखुवा ना दाखुवा होननाय बेखौ मोनफिनबावो। माने बुंनो थाङोब्ला मोनसे जों उन्दै समाव बोरसि दैमाया बै हाखुवा ना दाखुवाजोंसो फैयोमोन जाहैदों। दा बियो मोनसे समाव बेखौ गोथेनानै बा दा नैबे बोरसि दैमाया आरो नैबे मा होनो दुमुनि घाट एबा दुमुनि दालां होनना बुङो जों फैबाय। दा बेहाय सिगांनि जिथु गोजाममोन बियो रानथेनानै नैबे दा आं जे दालांजों गसंदों बे दालांनि सिंजों दैया बोहैयो। दा बेवहाय दैज्लांबाथाय नायथाव, ओरैबायसा नायथाव माने नायनानै गिथाव दैया बेबायदि महर लायो, जोबोद दुखुनांथाव। बे ओनसोलनि सुबुंफोरा गोबां स्कुल कलेजाव फरायनो जोबोद जेंना जायो। बेवहाय बोरसिया खुरखाना बिराद गुवार महर लाबाय। खुरखानायनि जाहोनाबो बेनिबो जानो हागौ। बेवहाय सरकारा बेखौ प्रटेकसन खालामो ना खालामो बेखौ मिथिया, सरकारा बेनिफ्राय मा रयेल्टि मोनो बेखौ मिथिया। खिन्थु बेनिफ्राय गोबां बाला अन्थाइफोरखौ बे बोरसि दैमाया बोहैबोनाय बे दैमानिफ्राय बोखांनानै गुबुन जायगायाव गोबां दैथायहरो। गोबां गारि लाङो, दैजोंबो नावजोंबो गोबां लाङो। लोगोसे बुंनांगोन मानास हाग्रामानि गोबां बेसेन गोनां दंफां लाइफांफोरखौ बे दैजोंनो बोरसि दैमाजों बेकि दैमाजों दै गुबुन हारि माहारिफोरा बेजोंनो लाबोनानै गुबुन जायगायाव फानहरो। थ' बेवहाय नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिबावगोन दे बे दैमानिफ्राय माबायदि सुबुंफोरा JCB लागायनानै अन्थाइ बालाबो ट्राक सोनानै गुबुन जायगायाव दैथायहरो आरो दैजों माबायदि बाला अन्थाइफोरखौ लाङो आं बेखौ खोन्थाबावगोन। बेवहाय बाला अन्थाइफोरखौ बेनिफ्राय बोखांनानै गुबुन जायगायाव फाथायहरा बा दैथायहरामोनब्ला निस्सय
बोरसि दैमाया गाज्रि महर लाबावनाय नङामोन जानो हागौ। थ' नोंथांमोन आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाबावनि। स' नोंथांमोना नायलांबाय था। बिराद धुनिया नायदो नोंथांमोना हनै दैमानि सोरगिदिं मानसियानो मानसि, नाव सायाव मानसि, ट्राक सायाव मानसि, JCB लागायदों, अन्थाइ बाला बुरखांदों। सरकारा बेफोरखौ नोजोर होदोंना होआखै बेखौ मिथिरोङा। रायजो राजाफ्रा गोबां नाथाय हेंथा होदोंमोन, हेंथा होसावबो बेफोरखौ मानिनाय जायाखै। नोंथांमोनाथ' नुनो मोन्दों नैबे आंनि खाथियावनो थानाय अखा हादैजोंनो खुरखाजोब्बाय। नै बे दैनि सिङाव दैनि जिङाव खुरखानो हायै, दैया खुरखानो हायै बायदि, माथावरिखौ सिफायनो हायै बायदि खोनानै दोननो थालायनाय बे अन्थाइ बालाजों थालायनाया बे खुरखाजोब्बाय। नै दा बेखौ सरकारा दासिमबो जुदि मावफुङाबा बियो आरोबाव दैज्लां बोथोराव गाज्रि मोनसे थासारि सोमजिहोगोन। थ' बेनिखायनो सरकारा थाबै नायफिनबा मोजां जायो। स' लोगोफोर, नोंथांमोना नुनो मोनबावदों दैजोंनो गोबां अन्थाइ बालाखौ रोगागासिनो दं, नुनो मोनदों। आरो आंनि बे खिथुनाव नोंथांमोना नुनो मोनबावदों JCB लागायदों, ट्रेक्टर लागायदों, ड्रामपार लागायदों, नाव गोबां दं। बेवहाय बिथांमोना बेवहायनिफ्राय अन्थाइ बालाखौ बोखांनानै गुबुन जायगायाव दैथायहरदों। थ' बे सानसेयावनो एसेबां अन्थाइ बाला जुदि बिनिफ्राय दैनिफ्राय बोखाङोबा, अर्थात जिंखौ बेबायदि खुरखाबाय थायोब्ला, दैया देरोब्ला उसिफावखागोन, नङा होमब्ला नोंथांमोन? बयबो गतिके बेफोरखौ एसे रायजो राजाफ्रा प्रटेकसन होदोंमोन। जिहेतु मावगिरि बिथांमोनाबोथ' सरकार बिथांमोनाबो एसे रायजो राजाफोरनि खावलायनायखौ दा आपिल खालामनायखौ एसे एनै नोजोर होयोबा मोजां जायो। नङाब्ला जोंनि गामिफ्रा रंगिना संगिना गामिफ्रा धंस' जालांजोबगोन। थ' बे एसे नोजोर होलायनाया मोजां। स' नोंथांमोना बयबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला, अर्थात नोंथांमोना ओंथि जानाय बायदि मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे जाहाथे बयबो आंनि बे चेनेलनि गोबां बायदि बायदि भिडिअफोरखौ नुनो मोनो, बेनि थाखाय बयबो साबस्क्राइब खालामनो दाबाव। स' लोगोफोर, दिनैनि बे आइ लाभ इउ बाजाराव थांनाय लामानि जिथु दुमुनि दालां, बोरसि दैमानि सायाव थानाय दालां, बे दालांखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय बानायनाय ब्लग भिडिअ, बे ब्लग भिडिअखौ एसेबां फोजोबनो सानदों। हनै नोंथांमोन खेबसे खोन्थाबावनोसै आं, बै नुहुरदों रोमै नुहुरदोंना अन्थाइ बालाखौ बेवहाय लाबोदों। नोंथांमोना नुहुरदों हनै ओइ रोमै अन्थाइ बालाखौ बेवहाय लाबोदों। अन्थाइ बालाखौ बेवहाय लाबोनानै बिथांमोना बेबायदिनो नावजोंनो दैसाजों नावआव लाबोयो। नोंथांमोननो बेखौ खोन्थानोसै आरो फोजोबनोसै। स' नायदो हनै वाव, अखाबो गांसो गोनां ना मा होनना बुङो बिसोरखौ, अखाबो गांसो गोनां हारि ना मा होनो, बिसोरो बिराद खस्थ' खालामनो हायो। बेस्रा दैयावनो गेलेनानै सानफ्रामबो थायो ओरैनो। बेबायदि सानफ्रामबो बिदि खुरखानानै जुदि बिनिफ्राय रोगानानै गुबुनाव फानहैबाय थायोबा, बे दैया आरो रासिननिफ्राय रासिन माने गेदेरनिफ्राय गेदेरसिन महर लागोन। आरो सानसे समाव बेनि सुबुं अनजिमाफोरा गोबां माने जेंनाजों मोगा मोगि जाबोनो गोनां जागोन। स' लोगोफोर, दिनैनि ब्लग भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय। मोजां मोनदों नोंथांमोना लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव। थेंक इउ, बाय बाय।